Hello friends, good morning बयनिसिमबो I hope नोंथांमोना बयबो लाइव स्ट्रीमाव जइन खालामगोन आं एक्चुअली डाइरेक्ट लाइव फैबाय माने टाइमा एसे प्रब्लेम जागासिनो दङ मेनेज खालामनो हायाखै मेंटेनेन्स खालामनो हाथ'वाखै टाइमावहाय राइट टाइमावहाय स' बेखायनो जोङो डाइरेक्ट लाइभआव डिसकास खालामनोसै बेनो जाबाय जोंनि साख्रि एपइन्टमेन्ट डेट एबा लास्ट डेट एबा आसाम बिधान सभा इलेक्सन एन्ड बिटिसि साख्रि मा खालामनो सानखो सरकारा थ' बिनि सायाव जोङो मोननैसो बाथ्रा बावहाय सावरायगोन स' बेखायनो लाइभआव नोंथांमोना जइन जादो सबै लाइभ जइन करिब स' नटिफिकेसन थांबायबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव गुड मर्निं बयनिसिमबो थ' बेरे फुंजानि लाइभखाय खायसे खायसे सिखाराखै जानांगौ इट्स अके जेबो नङा नोंथांमोना दसे टाइम लानानै नायफिननो हागोन फार्स्ट कमेन्ट फैबाय हादर सिंह बसुमतारी गुड मर्निं ब्रादार गुड मर्निं मा खबर देन गोजोन नार्जारी मर्निं फंबाय गुड मर्निं बयनिसिमबो सुकुराम रामसियारि मर्निं फंबाय गुड मर्निं थ' मारै दं खबरा जोबोर मोजां इभेन्ट जोबना थांबाय नङा होमबा दोहौ बागुरुम्बा दोहौ जोबना थांबाय प्राउड ममेन्ट जाबाय बयनि थाखाय जोंनि प्राउड फिल बर' हारिनि थाखाय थ' जोबोर मोजां एकदम वर्ल्ड रेकर्ड नङा होमबा देन कमेन्ट्स फैदों स' कमेन्ट गोबां फैगासिनो दङ आं कमेन्टखौ नायग्रोबावनो बिनि उनाव जोङो डिसकास खालामगोन गासैबो जइन जाग्रोथोंसै नङा होमबा एन्ड्रजित मर्निं ब्रादार रिक बेनिफ्राय बिदुं एन्ड बिके राहुल बि बाइग्लुं हेभ ए नाइस डे आदा थेंक इउ स' माच सामिर मा बुंदों आदा डकुमेन्ट्सआ मोननै आदसा आसाम पुलिसनि सायाव ना येस 100% डकुमेन्ट्सआ कम्बाइन खालामनांगोन मार्कशिट एन्ड पास सार्टिफिकेट डेट मिन्स मा पर्टेलाव सिस्टेमाव बिखादों जुदि होआबा रिजेक्ट जागोन खारन बावहाय अर होनाय गैया ना मार्कशिट एन्ड सार्टिफिकेट बिनाय दङ डेट मिन्स मा कम्बाइन खालामनांगोन पिडिएफ खालामनानै आपल'ड खालामनांगोन दा जुदि मिस्टेक जादोंबा टाइम दङ थाबैनो खालामना लादो अनलि 5 days होदोंमोन स' थाबैनो खालामना ला 22 जानुवारि सिगां खालामना ला लास्ट डेटआ दे आसाम पुलिसनिया देन आसाम पुलिसनिया फिजिकेल टेस्टआ जानाय नंला गासैनिसिमबो गुड मर्निं एभरिवान एन्ड जों दायो सावरायनोसै साख्रिनि सायाव फार्स्ट अफ अल जों आसाम पुलिसखौ डिसकास खालामगोन मानोना आसाम पुलिसाव गोबां केन्डिडेट्स दङ आरो मोजां पस्ट ओंखारबावबाय बेनो जाबाय नै नोंथांमोननि ग्रेड 4 स्टाफ आरो लोगोसे ग्रेड 3 स्टाफ दा ग्रेड 3 होनोब्लाथ' कनस्टेबलनिफ्राय जागायबाय आरो दा ओरैबायदि मोजां नैबाव नायबानो जाबाय नै नोंथांमोननि थाखाय फंबायमोननि थाखाय बेनो जाहैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो साख्रि ओंखारबाय जाय दाखालि बिटिसि आसा दंमोन दायो ग्रेड 1 फरेस्टार ग्रेड 1 211 पस्ट ओंखारबावबाय नै बेखौ नायनो हागोन फरेस्ट गार्डआव 500 सारि दङ बेनिफ्राय 642 पस्टआ जाबाय कनस्टेबल WO माने एक्सुवेलि गोबांथार माने पस्ट फैदों थ' एक्सुवेलि गोबांथार आसाम पुलिसाव माने अलमस्ट 5000 होनखादोंमोन ना सिएम बिथाङा स' 5000 पस्टआनो लामसाम जाबाय थ' बेखायनो कम्बाइन खालामथार সবে কম্বাইন কৰিব যোনসকলে কম্বাইন পিডিএফ কৰা নাছিলে তেওঁলোকে ৰি এপ্লাই কৰিব বা কাৰেকশ্যন কৰি ল'ব নহ'লে কেনচেল যাব এডমিট নাহে মানে অলৰেডি চিষ্টেমত কোৱা আছে কি মানে কম্বাইন চাৰ্টিফিকেট দিব লাগে যেনেকৈ পাছ চাৰ্টিফিকেট এণ্ড মাৰ্কশ্বিট এই দুটাটো কম্বাইন কৰি দিব লাগিব নহ'লে এটা যদি দিছে মাৰ্কশ্বিট বা চাৰ্টিফিকেট অকল দিছে ৰিজেক্ট হ'ব লাগে বা হ'ব পাৰে কাৰণ চিষ্টেমে কৈছে অলৰেডি কম্বাইন কৰিব দিছে माने खायसे खायसे अनलाइन सेन्टारावहाय गाइडलाइन्सखौ मोजाङै नायागोन बिनि थाखायनो रिजेक्ट जायो खायसे खायसे आं मोनसे एग्जाम्पल लानो हायो जेब्ला एसएससि आव फार्स्ट टाइम डेट अफ प्रिन्ट फट'आ होनो होदोंमोन बेखौ अनलाइन सेन्टारफ्रा खायसे खायसे माने फल' खालामाखैमोन जायनि जाउनाव केन्डिडेटआ रिजेक्ट जादों एसएससि जिडिआव फार्स्ट टाइम जेब्ला डेट अफ प्रिन्ट होनो होदोंमोन डिअपिखौहाय थ' बावहाय रिजेक्ट जादों थ' जियानो जा फिजिकेल टेस्टआ माब्ला जाथारगौ एनि एक्सपेक्टेसन नोंथांमोना कमेन्ट्स खालामसै अनलाइन सेन्टारा खायसे खायसे येस खायसे खायसे माने गाइडलाइन्सखौ नाया नालाय एक्सुवेलि एप्लाइखौथ' खालामनो रोङो बाट गाइडलाइन्सखौ नायजोबा नालाय मा थिनदों सिस्टेमावहाय दा बेवहाय एसे मिस्टेक जायो आरो अके
दा नोंथांमोना बेखिनि खामानिखौ मावना लादो देन जोङो फिजिकेल टेस्टनि बागै जों सावरायोबा स' फिजिकेल टेस्टआ माब्ला जाथावगौ होनोबा दा बिनि आं मोनसे प्रुफ देखायनोसै नोंथांमोन एप्लाइनि लास्ट डेटखौनो दिन्थिनोसै जेरैहाय जास्ट एगजाम्पल जों फरेस्टखौनो नायनोसै नङा होमबा थ' जों आसाम पुलिसखौ बाव फोजोबगोन दे आसाम पुलिसखौ रायलायग्रोबाय बेनिफ्राय जों आसाम स्टेटनि साख्रि रायलायगोन ग्रेड 3 ग्रेड 4 आरो बिटिसिखौ जोङो सावरायगोन बेखौ नायदो नै आं नोंथांमोना दायो खोन्थानोसै लास्ट डेट स' बिनि अनलाइना स्टार्ट जागोन 22 जानुवारि अके देन लास्ट डेटआ 22 फेब्रुवारि अब्ला नायदो फेब्रुवारियाव जों होन्दोंमोन ना लास्ट डेटआ जोंहा 16 जानुवारिमोन नालाय आसाम पुलिसनि अब्ला जोङो फेब्रुवारियाव फिजिकेल टेस्टखौ लानो हायो होन्दोंमोन 30 डेजनि गेजेराव दा नायदो बेनो जाबाय फेब्रुवारि 22 सिमनो लास्ट डेटखौ हरखाबाय डेट मिन्स मा नोंथांमोननि फंबायमोननि बिनानावमोननि फिजिकेल टेस्टआ फेब्रुवारि एबा इलेक्सननि सिगां जाला बुजिबाय दा इलेक्सननि एमसिसि डेटआनो 22 फेब्रुवारि उनाव नांसिगोन एबा 27 28 फेब्रुवारियाव इलेक्सननि एमसिसिआ नांसिगोन अब्ला मार्च दाना कमप्लिटलि एमसिसि लागायगोन आरो एप्रिलनि फार्स्ट सप्तायाव आसाम बिधान सभा इलेक्सना जायोब्ला अब्ला मे मान्थ नोंथांमोना सरकार दानायखौ नुनो मोनगोन अके दा नोंथांमोना मिथिबाय बेनो जे जुन जुलाइआवथ' फिजिकेल टेस्ट जाला मानोना अखा बोथोर बियो दा जोङो नायोब्ला थ' बियो सेप्तेम्बर अक्ट'बराव फिजिकेल टेस्टआ जाहैनो हागौ आरो 2027आव नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौहाय मोनहैनो हागौ बेनो जाबाय आसाम पुलिस नोंथांमोननि आसाम फरेस्ट एबा जेल वार्डारानो जा बा ग्रेड 4आनो जा थ' बेखिनि टाइप आरो दा बेखायनो चान्सआ बारे बारे फैया एडिट खालामना ला मिस्टेक दा खालाम मानोना बे पस्ट फैनो थाखाय गोबां टाइम लाबावसिगोन दा ओंखायनो कम्बाइन खालामथार जिनोखि मिस्टेक जादों नोंथांमोना खालाम खालि कास्टजोंहाय डेट अफ बार्थखौहाय मिस्टेक खालामदोंबा एडिट खालामनो हाला बाखि गासैखौबो नोंथांमोना हागोन अके बेनो जाबाय आसाम पुलिसनि एसआइआनो जा मायानो जा जियानो जा बे 2027आव एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनहैनाय चान्सआ दंसै थ' बेखौ जों बेयावनो क्लियार खालामबाय आसाम पुलिसनि सायाव दा जों थांसैलाय बेनो जाबाय जोंहा गुबुन साख्रियाव बेनो जाबाय जोंनि हमना ला जों थांगोन एडिआरइ लेभेलाव स' दायो जों फैबाय एडिआरइ लेभेलाव दा बेकग्राउन्ड साउन्डआ एसे दावराव खोनागोन खारन दायो मिस्ट्रिफोर खामानि मावगासिनो न'आव बेखायनो आं डाइरेक्ट लाइभ फैस्राबाय टाइमा मिलायनाय नङा होननानै नायनांगौ जायो नालाय एसे न' बानायगासिनो दङ देन टेटनि सायाव डिसकास खालामगोन टेट पेपारनि सायाव बर्ड पेपारनि सायाव बिटिसि साख्रिनि सायाव डिसकास खालामगोन थांथ'नाङा लाइभआ दंबावो दा जोङो एडिआरइ लेभेलाव फैबाय ग्रेड 4खौ जोङो सेलेक्ट खालामबाय मानोना एडिआरइ 3.0 माने मा होनो जोंहा फैनाय खोथा दङना बेनि थाखायनो जोङो सावरायनांगौ जागोन दा एडिआरइ ग्रेड 3 ग्रेड 4आव टटेल पस्टआ 12,000नि खाथियाव दङमोन नाथाय बेखिनि पस्टआ कमप्लिट जायाखै खारन दाखालि हिसाबखौ होखादों जे रोखा रोखा टटेल पस्टआ ग्रेड 4आवहाय 5,000 भेकेन्सि दङमोन ना 5,000 एपइन्टमेन्ट होआखै आरो लोगोसे ग्रेड 3आव 7,000 दङमोन ना बेयावबो 7,000 एपइन्टमेन्टआ जायाखै डेट मिन्स मा पस्टआ माखासे थाबोदों अब्ला सेकेन्ड लिस्ट एबा एडिसनेल लिस्ट फैनाय चान्सआ दङ बादि आं मोनदों आरो आंनि पार्सनेलि एडिआरइआ एडिसनेल लिस्ट अर सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्सआ दङ आंनि मथेब्ला देन बेल' नङा डिएमइआवबो डिएचएसआवबो एडिसनेल लिस्ट फैनाय चान्सआ दङ मानोना पस्टआ दंबावो खायसे खायसे फिलआप जायाखै जों बेखौ सर्सआव मोन्दों एबा जोङो रोखा मोन्दों कि माने हिसाबखौ होदोंमोन नालाय बेसेबांनाखि एपइन्टमेन्ट लेटार होदों होननानै एडिआरइ लेभेलाव बेखायनो सांनोखि पेन्डिं थानाय साख्रि जेरै डिडाब्लिउ अके डिडाब्लिउ एलपि इउपि जिनोखि आसामनि डिडाब्लिउ दङमोन बेनिफ्राय जिटिपिजिटि बेनिफ्राय एग्रिकालचार बा गुबुन गुबुन दङमोन दा बेखौ सिमा बुंदों जायखिजाया सरकारि साख्रिया एपइन्टमेन्ट लेटारखौहाय 10 फेब्रुवारि सिगां कमप्लिटलि फोजोबगोन होननानै बुंदों स' बेखौ नायोब्ला जायनोखि फिसा फिसा पइन्टआव थांदों आरोबाव आसाम पुलिसाव 200 पस्टआ हाइकर्ट जाना दंमोन बेबो कनस्टेबलाव चान्सआ दङ एडिसनेल आसाम पुलिसाव जिनोखि थालांदोंमोन ना थ' बियो माने चान्स दङ एक्सुवेलि 10 फेब्रुवारि सिगां आसाम स्टेटआव साख्रिखौ होजोबनांगौ एबा जोबगोन होननानै सिएमआ बुंदों दा बे अब्ला फैबाय आसामनि सिङाव दङ बिटिसि अब्ला बिटिसिआ बबेयाव दंगासिनो दङ दायो साख्रिया थ' बेनि सायावबो जोङो दसे समनि उनाव सावरायगासिनो दङ दा नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्सखौ आं नायगासिनो दङ टेट
टेट इउपि आरो बर्ड आदसा बिनि सायाव जों थांगासिनो दङ सासे कमेन्ट खालामनो आदा आसाम पुलिस एडिट खालामनायावबो डकुमेन्टखौ कम्बाइन आपल'ड होनाया मोनसे पेजआवनो मोननैखौबो एडिट खालामना होनाय जाबाय मार्कशीटखौबो आरो सार्टिफिकेटखौबो बे प्रब्लेम जागोन ना जाया जायाब्रा कम्बाइन डेट मिन्स मा कम्बाइन माने मोननै मोनसेयावनो मोननै खालामनाय अके जास्ट गोरलै बाथ्रायाव आरो सार्टिफिकेट आरो फार्स्ट मार्कशीटआ बेखौ कम्बाइन खालामथारनांगोन बाखि डिग्रिया एक्सट्रा जानांगोन समायना बसुमतारी गुड मर्निं BTC ग्रेड 4 ग्रेड 3 सायाव जों सावरायगोन खारन टाइमा बारा गोबाव गैला इलेक्सन फैगासिनो दङ BTC आव इलेक्सन एबा आसामनि विधान सभा इलेक्सन फैगासिनो दङ अब्ला BTC आ साख्रि होनो हागोन ना हाला एबा गोदान सरकार साख्रि होनो हागोन ना हाला माने गोबां गोदान सरकारखौ जों वेलकाम खालामदोंमोन नङा होमब्ला थांनाय बारनि सरकारा माखासे गोरोन्थि मावनायनि थाखाय गोदान सरकार नागिरदोंमोन नङा होमबा आरो बे गोदान सरकारा दिनैनि दिनाव साख्रि होनो हागोन ना हाया फैगासिनो दङ बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था दा आसामनिखौ आं फोजोबबाय बेयावनो जे 10 फेब्रुवारि बिनि सिगांनो सीएमआ बुंदों 10 फेब्रुवारि सिगांनो माने फोजोबगोन होननानै आरो सीएमआ दिनै दिल्ली ना मायावबा थांबायगोन मैया लाइभ होदोंमोन आरो 24 जानुवारिसो बियो आसामाव सफैसिगोन दा बेखायनो जिनोखि DEE डकुमेन्ट्स भेरिफिकेसना फिजिकेलि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन DEE आसाम स्टेटनि बेबो जासिगोन बारा गोबाव गैला नैबे BTC आ जोबनाय लोगो लोगोनो बेबो जागोन आरो थ' बेखौ जों मिन्थिबाय देन कमेन्टआथ' BTC नि सायाव गोबांथार फैदों नङा होमबा BTC चलो BTC आव जों थांसै दायो देन जोङो BTC आव थांसै अके फैबाय जों CSB आव बेनो गुड निउसआ CSB फाइनालि फर्म जाबाय कमिटिया निउलि बडि फर्म जाबाय दाबाय गासै 11 जन नामा दङ बडियाव नङा होमबा थ' बिनि सायाव जोङो मिन्थिबाय सिगां नटिसखौ जों मोनदोंमोन गंगा चेट्रि गुड मर्निं कि खबर सबाय भाले আছে न जोङो दा बावहाय डिसकास खालामगोन बेनो जाबाय जोंहा BTC जबनि सायाव BTC होननाय लोगो लोगो जोङो फार्स्टआवनो टन्न भेरिफिकेसननि सायाव जों सावरायगोन बेनो जाबाय जोंहा टन्न ओंखारदोंमोन बेनो जाबाय जोंहा BTC टेट टन्न भेरिफिकेसन इज कामिं सुन नङा होमबा दाखालि डेट ओंखारखाबायमोन 17 निफ्राय बाट आनफर्चुनेटलि मा जादोंमोन जोंहा बागुरुम्बा दोहौ जादोंमोन जायनि जाउनाव गोबां केन्डिडेट्सआनो बागुरुम्बायावबो दङमोन मोसानायाव बिनि थाखायनो आंबो मोनसे पार्सनेलि मोनसे रिक्वेस्ट भिडिअ खालामदोंमोन कि माने बागुरुम्बा मोसाग्राफोरा स्पेशल डेट जानांगौ होननानै बेनो जाबाय टन्न भेरिफिकेसनाव स' फाइनालि टन्न भेरिफिकेसननि डेटखौहाय पस्टपन खालामबाय एबा रिशिडिउल खालामबाय आरो फिन खनसेबाव टन्न भेरिफिकेसन खालामफिनसिगोन इडुकेसन डिपार्टमेन्टआ दा बुंखादों जे मा जे टन्न खालामगोन होननानै आरो दा जियानो जा इट्स अके बाट बे डेटखौथ' जोङो मिन्थिखाबायमोन नङा होमबा जोंहा टन्न'आ जाफिनसिगोन दा बेखौ खालामखांनायनि उनावसो जोङो मोनगोन दा जोङो टन्न'खौ जों नायोबा एक्सुवेलि वेबसाइटआव थांनांगोन BTC इडुकेसननि अफिसियेल वेबसाइट दङ थ' जोङो बावहाय थांनानै जोङो डेटखौ नायफिननो हागोन बांद्रायबो गोसोआव थालायलाङा मानोना गोबांथार माने भिडिअ होनाय जायो नालाय दा बेखायनो जों नटिसखौ बबेयाव मोनो होनोबा नायफिननो हागोन दा बेनो जाबाय नै टन्न'नि अफिसियेल नटिफिकेसन जों रिशिडिउलखौ जों बाव क्लिक खालामनानै बेनो जाहैबाय जोंहा नायफिनासिगोन दा जों बावहाय क्लिक खालामबा मोनगोन ना मोना जों बावहाय नायफिननो आं डेटखौ गोसोआव गैला एक्सुवेलि अके नैबेनो जाहैबाय नै गोदान रिशिडिउल फैनाय बेनो जाबाय टन्न भेरिफिकेसना 21 जानुवारिनिफ्राय जागायसिगोन नै जायफ्रा 17 दङमोन नोंथांमोना 21 निफ्राय जागायफिनसिगोन बेनो जाबाय केन्डिडेटआ 13,000 दं होननानै गोबां कमेन्ट्स खालामदों एक्सुवेलि माने बियो रेजिस्टार नाम्बारसो दे माने बिनि गेजेराव खायसे जब मोनलांबाय दा बावहाय माने खायसे थांनाय नंला आरो खायसे GTआव मोनलांबायना दाखालि दा बिथांमोनाबो नैबे UP लेभेलाव क्वालिफाइड जाना दङमोन ना जायनाखि B.Ed गोनांफोरा अलमस्ट बाहाय बेसेबां 1000 दं बेखौ मिथिला बाट जियानो जा बियो 21 निफ्राय 25 जानुवारिसिम टन्न भेरिफिकेसना जाफिनसिगोन फर LP एन्ड UP बेनिफ्राय बर्ड पेपारनि सायाव UP नि सायाव कमेन्ट्स खालामदोंमोन बेनि बागै बावहाय मोनसे लिरदों बेनो जाबाय डेट अफ भेरिफिकेसन फर आपार प्राइमारि स्कुल्स एन्ड बर्ड LP एन्ड UP आ बिनि थाखाय थाबैनो नटिफाइ खालामगोन लेटार अके माने लेटार होनना बुंदों उनावहाय जोबनाय लोगो लोगोनो बेखौ होगोन आरो दा जियानो जा दादा फेब्रुवारि LP UP আচ্ছা ঠিক আছে স্পিড পড়িলো ফেব্রুৱারি 100% পাই যাব টেনশন নলবা চাকৰি হৈ যাব কিহৰ কাৰণে ফেব্ৰুৱাৰী মাহত হ'ব এটো হল মানে আমাৰ CM ডাঙৰীয়া কৈছে কি মানে 10 ফেব্ৰুৱাৰী ভিতৰত সবে এপইন্টমেন্ট হ'ব যিমান পেন্ডিং আছিল তেওঁৰ লগৰ কাৰণে এপইন্টমেন্ট দিয়া যাব
by 10 February. So here karne etia tonne verification choli ase bole bortoman cholibo. Da beko जों मोनथिबाय actually then जों दानिया back दा बेनो आरो board paper tension दाला नोंथांमोननि डेटआ बेनो जाबाय लास्ट सप्तायाव जागोन आरो ना लास्ट सप्तायाव board paper LP paper but double थांगौबा like LP आव जेनेखि क्वालिफाइड जाबाय UP आवबो जाना दङ स' LP आव थांग्रोनांसिगोन आरो उनावहाय थांबावनांगोन नामा UP नि थाखाय थ' बे मोनसे एक्चुअलि कर्सआ बारा थांसिगोन आरो थांलाय फैलाय कर्सआ दा बेनो आरो उपाय गैया मा खालामबावनो जियानो जा टन्न इज गोइं अन जागासिनो दङ जासिगोन माने जाबायबो होनदोंमोन बाट फिन खनसेबाव टन्न फैबावबाय मा खालामनो उपाय गैया सरकारनि खोथा नङा होमबा दा बेनो आरो देन बेनिफ्राय बोर्ड पेपार्स बा जेनेखि UP नोंथांमोननि थाखाय डेटआ स्पेशल फैगोन बेखौ जोङो नटिसआव मोनबाय देन जों थांसैलाय बेनो जाबाय CSB आव थ' जोङो CSB आव थांसै अके थ' CSB अके CSB क'क्राझार जों बाव फैबाय देन CSB आव फैनाय लोगो लोगो CSB नि राइट साख्रि होनाया जाहैबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ साख्रि होनो हायो CSB आ ग्रेड 2 ग्रेड 1 नि अनगायै APSC आ कन्डाक्ट खालामो नालाय ग्रेड 1 आरो ग्रेड 2 खौहाय दा बेखायनो जोङो दा मिन्थिसिगोन जे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौहाय पारमिसन मोनबाय बेनो जाबाय गोदान CSB बडि फर्म जाबाय 1 इयारनि थाखाय टेम्परारि होथ'दों अब्ला जों मिन्थिगौ जे साख्रिया जायखिजाया 1 इयारनि गेजेराव BTC आव जागोन आरो दानिया बिथांमोना बुंदोंमोन माखासे सिगांनि सरकाराव माखासे इलिगेल जादों बादि होनना बुंदोंमोन आरो दा बेखायनो टन्न भेरिफिकेसन खालामबावगोन बा खालामदों होनना बुंदोंमोन आरो दा दासिमबो CSB निफ्राय गोदान नटिसखौ होआखै कि माने थांनाय बारनिखौनो रिशिडिउल माने रिचेक खालामगोन रिप्रसेस खालामगोन ना रि एडभार्टाइज होगोन बिनि सायाव दासिम प्रपारलि सर्सआव गैया जोंनि आखायाव मोनथ'वाखै बाट जियानो जा बिथांमोनाबो फिन खनसेबाव टन्न भेरिफिकेसन खालामगोन जानांगौ बा खालामदों जानांगौ सिङाव आरो जेरै फरेस्ट आरो BCDC खौहाय बिथांमोना टन्न भेरिफिकेसन खालामबावदोंमोन दा बिनि रिजाल्टआ फैथ'वाखै बाट आंनि मथेब्ला BCDC सेक्रेटारि आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ जेबो इसु गैला जानांगौ जायनि जाहोनाव सिरि जाबाय सेलेरि प्रसेसआ जासिगोन आरो प्रफेसनेल सेलारियाथ' फरेस्टना जाबाय बाट रेगुलार सेलारि जायाखै उइदिन 6 मान्थ्सनि गेजेराव जानांगौमोन अब्ला इलेक्सननि सिगां बिथांमोना जानांगौ आरो मास मोनब्रैसोनि सेलारि प्रफेसनेलखौ मोनबाय जानांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बाट BCDC आ मोनथ'वाखै दानिया जोङो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 जों लास्टलि डिसकास खालामसै दा जोङो डिसकास खालामनाय लोगो लोगो मा बेनो जाबाय जोंहा माबाखौ सावरायनांगौ जायो आसामनिखौ मानोना आसामनि CMआ बुंदों 10 फेब्रुवारियानो माने बिनि गेजेरावनो साख्रिखौ होजोबगोन होननानै आरो दा बेखौ नायोब्ला एक्चुअलि BTC ना एसे आलदा जायो अब्लाबो माने BTC आ बर्तमान आसामनि सिङावनो दं नालाय जों बेखौ लाफानांगौ जागोन दा CMआ बुंदों गावसिनि स्टेटनिखौहाय 10 फेब्रुवारिनि गेजेरावनो होजोबगोन होननानै आरो बेखायनो बिसनाबो थाबैनो जासिगोन दा जोंनि BTC आव होनाय लोगो लोगो इलेक्सन जाबा BTC आवबो जाफायो नालाय 15टा सिट दङ MLA आवहाय सिगां 12टामोन दा 15टा खालामसिगोन बोखावसिगोन माखासेखौहाय फिसा खालामनानै अब्ला MCC आ 27-28 आव जुदि फेब्रुवारियाव जुदि लागायोब्ला होमबा BTC नि आखायाव मथा मथि फेब्रुवारिया 20 दिनसो आखाइ दङ आरो बे 20 फेब्रुवारिनि सिगां जुदि रिजाल्ट होयोबा BTC आ येस 100% होनो हायो नांगौबा स्किल टेस्ट एबा बाइबा टेस्टखौहाय उनावहाय लानो हायो आरो जास्ट रिटेननि रिजाल्टखौ होनो हायो HS लेभेल ग्रेड 3 टेक्निकेल एन्ड नन टेक्निकेलखौ ओमफ्राय सबसे मोजां इजिसिना जाहैबाय ग्रेड 4 साख्रि ग्रेड 4 साख्रिखौहाय मा BTC आ डाइरेक्ट मेरिट लिस्टखौ होनो हायो आरो BTC आ ग्रेड 4 साख्रिखौ मेरिट लिस्टखौ होनो हायो होमबा गोबां केन्डिडेट्सआ बुंदों कि माने कमेन्ट्स फैदों बेनो जाहैबाय जुदि साख्रि होआबा भट होआ होननानै आरो बे कमेन्ट्सआ फैदों जेरावबो फैदों नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय जुदि इलेक्सननि सिगां जुदि गोदान सरकारा साख्रिखौ होआबा माने भट होआ होननानै गोबांथार इयुथ्सआ कमेन्टखौ खालामनायखौ जोङो नुनो मोनदों आरो
दा बे उननि बाथ्रा जियानो जा नाथाय मोनसे मोजां अपसना बेनो ग्रेड 4 साख्रिखौ इलेक्सननि सिगां होनो हायो आरो गोसो जायोब्ला बिटिसि सरकारा कारन CSB जाबाय नालाय गासैबो रेसपन्सिबिलिटिया माने दायथ'आ पावारा ग्रेड 3 ग्रेड 4आ CSB नाव थाबाय स' CSB आ जुदि बिथांमोना जुदि साख्रिखौ ग्रेड 4 खौ होयोब्ला इलेक्सननि सिगां होनो हायो बेनो जाबाय फेब्रुवारि सेकेन्ड सप्तासेयाव एपइन्टमेन्ट लेटारखौ होनो हायो आरो बेनो जाबाय ग्रेड 4 खौ आरो बाखि ग्रेड 3 फ्रा एसे सिस्टेमा लं प्रसेस नालाय स्किल टेस्ट दङ बायबा टेस्ट दङ बे जेबो नङा बेखौ इलेक्सननि उनावबो होनो हायो बाट सबसे इजिसिना जाहैबाय टेटआ जाहैबाय एडुकेसन डिपार्टमेन्ट एक्सट्रा CSB जों खुनु लिंक गैया बे जाबाय एक्सट्रा गावनि पार्सनेल डिपार्टमेन्ट दङ एडुकेसन बिथांमोना होखासिगोन टेटआ एनिहाउ बाय फेब्रुवारि फार्स्ट सप्तायाव होनो हागौ आरो कारन 10 फेब्रुवारि सिगां बियो जानो हागौ खिन्थु ग्रेड 4आ फेब्रुवारि 14 15 16 नि गेजेराव आसा दङ जुदि आसा जुदि बेखिनि दिनाव होयोब्ला थ' बियो माने नेक्स्टआवहाय स' नेक्स्टआव बियो माने एसे लेट जाहैसिगोन आरो दा जुदि लेट जायोबा हले इलेक्सननि उनाव जागोन आरो दा इलेक्सना जुदि जायोब्ला बिदिनो हमना ला फुजानि खाथियावसो साख्रि मोनहैनो हागौ आरो फुजानि खाथियावहाय दुर्गा फुजानि खाथियाव साख्रि मोनहैनो हागौ BTC आव बा हमना ला जुन जुलाइ आगष्टनि गेजेराव मोनहैनो हागौ आरो दा बेखिनि आइ होप नोंथांमोना बयबो लाइभआव फैना मोजां मोनदों दा नेक्स्ट लेभेलाव फैबावगोन दा टाइमा मिलायाखै आं बेखायनो डाइरेक्ट लाइभ फैस्राबाय आरो लाइभआवहाय गोबांथार सावरायजायो नालाय गोबांथार कमेन्ट्सफोरखौहाय नायनो हायो दा नोंथांमोना मारै दङ खबर मागोफ्रा बोरै थांखो दा बिदिनो जोंनि इयुथ्सआसो खस्थ' मोनो गभर्नमेन्टआ जेबो खस्थ' गैया जोंनि इयुथ्सआ माने खस्थ' मोनो आरो बाथ्राया बेनो आरो माथो खालामबावनो बेनो आरो खनसेनि साख्रि जोबखाया लासैसो होयो माखासे पलिटिकेलनिबो खोथा थायो नालाय सरकारनि दा एक्चुअलि आंनि मथेब्ला ग्रेड 4 साख्रिखौ इलेक्सननि सिगां होनांगौमोन आरो मानोना ग्रेड 4 आवबो गोबांथार माने पस्ट दं नालाय दा बेखायनो जुदि एंगेज खालामनो हायोबा इलेक्सननि सिगां आइ थिंक सरकाराबो नेक्स्ट इलेक्सनावहाय प्लास पइन्ट थायो आरो माने माबायावहाय जिनोखि मा होनो इलेक्सनावहाय भटखौ बांसिन मोननाय चान्स थायो आरो कमेन्ट्स फैदों BTC नि पस्ट आदा BTC आव पस्टआ मेरला दङ BTC आव पस्ट फैगोन आरो मेनलि कन्ट्रेक्चुअल फैबावगोन PNRD नि आन्डाराव कन्ट्रेक्चुअल फैगोन ब्लक लेभेलावहाय बेयाव वाक इन इन्टारभिउ जानाय चान्सआ दङ ब्लक लेभेलाव पस्टखौ लाजोबबाय डाटाखौ लाजोबदों डेभेलपमेन्ट ब्लक अफिसाव गोबांथार पस्ट थागोन जेरैहाय GRS थागोन GPC थागोन कम्पिउटार एसिस्टेन्ट थागोन आरो बेलेग पस्ट दङ थ' बियो कन्ट्रेक्चुअल बेसिसाव थागोन आरो बे आसामनि आन्डाराव जागोन पन्चायतनि आन्डाराव जागोन दा बेखिनियानो दिनैनि लाइभ स्ट्रिमा व्हाट एबाउट BP टेट बेखौ जों अलरेडि डिसकास खालामबाय बोर्ड पेपार बा UPৰ কাৰণে এক্সট্ৰাকে নটিফিকেশ্যন দিয়া যাব অলপ পিছত দিব এই কেইদিনমান পিছতে দিয়া যাব आसाम गभर्नमेन्टआवबो मा होनदों 450 LP इलेक्सननि सिगां जागोन येस 100% जागोन इलेक्सन सिगां DWE जागोन दा बावैनो रनट्सफोरखौ बिथाङा अफिसियेल नटिस फोसावसिगोन एडुकेसननि मिनिस्टार बिथाङा मानो होनबा गावनि डिपार्टमेन्ट इलेक्सन सिगां होगोन नङाबा माइनास पइन्ट जायोना होथारनांगोन होगोन होखानाय GT PGT DWE फैजोबगोन आरो काटअफआ मथा-मथि 54 53 आवनो मोननो हागौ एबार बड' मिडियामनि थाखाय थांनाय बाराव 56 नामा मोनना बेखिनि मोननो हागौ आरो एबार खमानो मोननो हागौ खिन्थु BTC नि काटअफआ 58 बा 60 नि खाथियाव थानो हागौ आरो आंनि मथेब्ला दा जोंना बिदाया आसाम पुलिस AB कनस्टेबल मोनबाय थेंक इउ मोजां कंग्रेचुलेसन मोननायनि थाखाय बयबो मोनलांबाय थादों SSC GDआवबो गोबांथार जोंनि बड' जब इनफो फेमिलिनिफ्राय मोनलांबाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोबांथार मोनलांबाय आरो मोनलांबाय था जिखुनु जे साख्रि मोनलांबाय था ग्रेड 3 आनो जा ग्रेड 4 आनो जा मेटार नङा जास्ट गभर्नमेन्ट जब मोनबानो जाबाय आरो BTC आव माब्ला गोदान साख्रि BTC खौ आं जेबो हमनो हाया आं एक्चुअलि BTC खौ बारा हमनो हाया BTC दा टेटआवहाय टन्न भेरिफिकेसन खालामगोन आरो टन्न उनावहाय टन्न रिजाल्टखौ जाहाथे होगोन दा बेखिनियानो दिनैनि लाइभ स्ट्रिमा दा जियानो जा 10 फेब्रुवारि सिगां एडिशनेल लिस्ट फैनाय चान्सआ दङ जेरैहाय ADRE आसाम पुलिस DHS DME टेक्निकेल नन टेक्निकेल एन्ड बेनिफ्राय गुबुन पस्टआव फैनाय चान्सआ दङ थ' बयनिसिमबो थेंक इउ स' माच जायनोखि लाइभ स्ट्रिमाव नोंथांमोना जइन खालामबाय नेक्स्ट जुदि
माबाफोर आपडेट मोनोबा नोंथांमोनजोंहाय खोन्थाबावगोन आरो जायफ्रा JEE पस्ट ओरैबायदि मोजां साख्रि JEE बेनो जाबाय जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट दा डिस्ट्रिक्ट कर्टआव पस्टिं जागोन बेनि एग्जामा गुवाहाटि हाइकर्टनि आन्दाराव कन्डाक्ट जागोन नालाय बे एग्जामा 1 फेब्रुवारि एबा 1 तारिख फेब्रुवारियाव एग्जाम कन्डाक्ट जागोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव स' बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे बे JEE पस्टखौ नोंथांमोना लानो हायो मानोना मोजां पस्ट बियो ओरैबायदि मोजां साख्रि थ' नोंथांमोना जइन्ट सेक्रेटारिनि आन्दाराव बा सेक्रेटारिनि आन्दारावहाय नोंथांमोना खामानि मावनो हायो आरो जुदि साख्रि मोनोबा GTPCD BTC आव फैगोन ना फैगोन येस 100% फैगोन प्रिपारेसन खालामबाय था फैगोन मोजां साख्रि नोंथांमोना GTPCनि थाखाय फैगोन बियो मथा मथि इलेक्सननि उनावसो जागोन दा जानाय नङा एडभार्टाइजआ फैनो हागौ नाथायबा बेफोर प्रसेसा टाइम लागोन आरो दा बेनो अके थैंक यू सो मच नोंथांमोना लाइभआव फैनायनि थाखाय बेनो आरो BTC ग्रेड 4 साख्रिया मथा मथि फेब्रुवारियाव मोननो हागौ आंनि मथेब्ला 14, 15, 16 नि गेजेराव मोननो हागौ जुदि मोनाबा लास्टआव लासै जालांबाय थागोन आरो अके बहानिफ्राय लाइभ नायदों नोंथांमोना लाइभ सेसनावहाय बहानिफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय लाइभ नायगासिनो कमेन्ट्स खालामदो नोंथांमोना आरो आसाम पुलिस केन्डिडेट प्रेक्टिस खालामबाय था खिन्थु लेट जासिगोन फिजिकेल टेस्टआ फेब्रुवारियाव जाला मानो होनबा डेटखौनो बिसोरो एक्सटेनसन खालामबाय नालाय जोंथ' फेब्रुवारिखौ आसा खालामदोंमोन बाट जाला फेब्रुवारियाव जाला खारन डेटखौनो 22 सिम हरखाबाय एप्लाइनि लास्ट डेटखौनो डेट मिन्स मा फिजिकेल टेस्ट कन्डाक्ट नहब चिरां अके चिरांनिफ्राय नायदों ना बिदुं चिरांनिफ्राय नायदों टुजे एन्ड तामुलपुर एन्ड DN क्रिसन क'क्राझार आं क'क्राझार थांगासिनो 23 जानुवारियाव बेनिफ्राय 30 जानुवारिसिम थागोन मैं क'क्राझार गयासो 23 जानुवारि मथा एक हप्ता थाकिम मैं क'क्राझार मैं 23 जानुवारि क'क्राझार गयपाम कोनबा जुदि साकरि फैसा मग साकुवाय दिया SBK क'क्राझार आच्छा कनक बसुमतारी बाक्सा कबिना मोसाहारी क'क्राझार RN ब्लक्स क'क्राझार गसाइगाव आंखौ एक्सुअलि क'क्राझाराव थांगासिनो क'क्राझाराव माखासे शेड्युलाव बेरायगोन बेनो जाबाय फार्स्टआव क'क्राझार टाउन देन बेनिफ्राय ओरै बनरगाव बेनिफ्राय सेरफांगुरि गसाइगाव टिपकाय पर्बतजरा एन्ड बेनिफ्राय काजिगाव थांनाय जागोन माल्टिजरा एन्ड लास्टआव एयारपर्ट रुपसि मेबा सनितपुरनिफ्राय नायदों आच्छा जोंनाव ओंखाम फै आदा दाउला खासि सिस्टार गोनां SBK येस 100% जाहैगोन दे बिदिनो ब्रह्म क'क्राझार आच्छा सनितपुर राङापारा मिथिंगा निजोम चिरां फाखन क'क्राझारनिफ्राय आच्छा सेरफांगुरि बा जोंनि नोंसिनि खाथिना सेरफांगुरियावबो थांबाय थानाय जायो सेरफांगुरियावबो मोनसे माबायावबो साहा लोंहैबाय थानाय जायो मोनसे फिसा रेस्टुरेन्ट दंमोन ना दैजिरिसो ना मा नाम मोनथाय बावलायलांबाय आङो देन नेक्स्ट सार्जेन एन्ड क'क्राझारनिफ्राय आच्छा क'क्राझारनिफ्राय बिराद दं माथो रुपसि एयारपर्ट आदा येस रुपसि एयारपर्ट बेयाव थांबाय थानाय जायो फ्राय थांबाय दा जियानो जा एक्सुवेलि आङो जुदि सोरबाफोर जुदि दिमोलगाव फिल्डआव क'क्राझार दिमोलगाव फिल्डआव कालुगाव साइड दिमोलगाव फिल्डआव जुदि नोंथांमोना प्रेक्टिस खालामबा फंबाय बिनानावमोन ना येस 100% अबियासलि आं भिजिट खालामगोन नायगोन प्रेक्टिस खालामनाय आसाम पुलिसखौहाय लोगो मोननो हागोन आच्छा दैजिरियानोमोन ना अके रुपसियाव फैबा भिडिअ खालामा दा रुपसिनि भिडिअ खालामखानाय दङमोन खालामबावनो नाजागोन दे कर्नाटकनिफ्रायबो नायदों आच्छा रामसियारि थेंक इउ टिपकाय पर्बतजरा थांगोन काजिगाव थांगोन माल्टिजरा थांगोन प्राय माने खान्दानाव थांगोन आरो फरेस्ट गार्ड खारनाय दं नामा येस फरेस्ट गार्डआ खारनाय दं रै आसामना माने आसामनि प्रसेसा बारा फार्स्टआव फिजिकेल टेस्ट जायो एसआइआनो जा गार्डआनो जा बिनि उनावहाय एग्जाम एन्ड एग्जाम उनाव लास्टआव थाबायनाय टेस्ट दङ RBIनि नटिफिकेसन फैदों माथो होनाय जाबाय नायदो भिडिअखौ गासैबो होजोबनाय जायो दे होमबा ना फंबायमोन बिनानावमोन थेंक इउ स' माच जायनाखि दिमोलगाव फिल्डआव प्रेक्टिस खालामो नोंथांमोना लोगो मोनगोन क'क्राझाराव आरो बबावबा थांनाय जागोन दे बिदिबा दोनबाय लाइभ स्ट्रिमखौहाय फिजिकेल टेस्टआ एसे लेट जासिगोन आसाम पुलिसना अब्लाबो फिजिकेलखौ लाखिबाय था साडेनलि नोंथांमोना जेरैहाय TRMI मोननो हागौ TRMI फैबावनो हागौ खामानि होगोन दे बयनिसिमबो हेभ ए नाइस दे टेटआ माला गोदान जागोन टेटआ गोदान जाला GTPC टेट जागोन टेटआ जाथ'ला टेटआ दायो अनगयिं जागासिनो दङ बे आसाम स्पेसियेल टेटआ बेनो जुदि होनो गोसो दङबा होनो हागोन आरो
दादा BTC ग्रेड 3 रिजल्ट की BTC इতিয়া বৰ্তমান খবৰ আহা নাই মোটামুটি গ্ৰেড 4 ৰিজাল্ট আহিব চান্স তো আছে কিন্তু কোনটো টাইমৰ আহিব বা কোনটো ডেট আহিব এটো আমি গম নাপাও কিন্তু ইলেকশ্যনৰ আগত দিলে ভাল আছিল ন ইলেকশ্যন আগত যদি গ্ৰেড 3 বা একচুয়ালি গ্ৰেড 3 এপয়েন্টমেন্ট নহব ইলেকশ্যন আগত পিছত হ'ব বাট গ্ৰেড 4 টো দিলে দিব পাৰে ইলেকশ্যন আগত ঠিক আছে কাৰণ গ্ৰেড 4 অনলি ভাইবা টেষ্ট কৰা আছিল ইয়াত মানে কোনো ভাইবা টেষ্ট নাই সো ইয়াৰ বাবে মানে দিলে ফেব্ৰুৱাৰী 14-16 তাৰিখত দিব পাৰে কি হৈ চাও ন গুড মৰ্নিং ব্ৰাদাৰ ইউপিনি ভেৰিফিকেশন ডেট 20 জানুৱাৰী উনাव जागोन लाइक 24 25 বা আফটার ইন্ডিপেন্ডেন্স रिपब्लिक डे नि उनावहाय जानो हागौ 26 जानुवारी नावहाय जानो हागौ आरो ठीक আছে बेनोमोन दिनैनि लाइभ स्ट्रीमा दोनबाय थैंक यू सो मच गोबांथार सावरायबाय नोंथांमोना रीनायफिन भिडिअखौ नोंथांमोना रिचेक खालाम ओके फरेस्टनि खारनाया बेसेबां मिटार जायो 3200 मिटार जायो दे दोनबाय ओके नायफिनबानो जाबाय नोङो भिडिअ नायाखैगोन ओंखायनो आन्दायगासिनो दङ दे जियानो जा इट्स ओके थैंक यू सो मच